bigra no khungo sakhamya kalaikhe tebo nangi thango chacharara babaisa phasing ajinai kerei tai babaisa phasing rangrini bial saknai jagi maya abo hanjara ono bobagrani kok kachar mungno mujonaragui tipra mothani chubachu tau bochaya kho ungyo tongo koktuma kasai thaika korbuk sub division ni bising khobjanai Krishnokanto parani Upanando Tripura Taldok Romino hamia thongaro kalai tongmani o koktuma khnawi korbuk ni tipra motha ati ni bo adongro kathalai kisacha chanani bagi mairung tai saknai jana bagi rangri rok bahani chubachu yafari kablakha tipra mothani ngai chubachu khlaitini thangi manjagi kha amchaini korbuk tipra motha party ni secretary Bishalda Burma senior leader Saptom Jamatia tai Pushporai Tripurana khoboi chairman Bhupesh Tripura tai Horicharan Tripura songro जों दिनै कृष्णकान्त पाराव सफायजाक दिनै ताखुक उपानन्द त्रिपुरानि सरि हामिया याथेक याक फुलिजाक तांगै बरक तांगै जानानै अनेक असुबिदा के खोनावैनाय दिनै पूर्व मानिकनि चेयरमेन अर मेसेज फायखा जे ब तांगै जायमायाते आबिसन बिनि नखंबो हामिया हिनाय दिनैसे बरकबो खोनाव जोंबो खोनाव बरकनि जब कार्ड बनो करै हिनाय हाइके बर चिन अरनि लिडार रंनो बरक पार्टी अफिसाव जानोखा इनके जों दिनै भिजिट खालायफायखा भिजिट खालायमानि लगे लगे जों नुखा बरकनि अबस्था हामियानो हाइके जों बरिगे दुगान त्रिपुरा मथानि इंगै ते चिनि करबुक साब डिभिजननि तैयै जों अर सफायजाक चिनि परम गोनां सप्तम किरण जमातिया ते चिनि पूर्व मानिक ते पश्चिम मानिकनि चिनि चेयरमेन बो फायजाक हाइके लिडार रक तो तंग आं जतो बुम खुलिया इंगे जों बरनो फाइनान्शियल नि बागैबो जों बरन सुबासु खलायनायनि फायखाते माइरम किसा तुबुखा तमानि इंके नर नुगै मानो बिनि अवस्था गेते बिनि बिगिनि अवस्था नर नुगै मानो इंगे बरक बरिगी बाजार करबुबायबो अनेक हासाल पारा गे जों गोबां रिमाय फानो जे सुक्तै बुबागारानि जे आइडियोलॉजी जों ताबुनो फलो खायतंगो जों ताक फानो लोकनि गानाव तंगो ते बुसकांबो तंनाय आबो बाक्सा बाक्सा के जोंनो मोनयो बुबाग्रानो जे तिप्रामथा खायनो मोनयो गोबां जों तो गोबां रिमाया जे खक्सां थाने खंनें थाने बनो चिनि रां माइरं सेरचाङै बचिनि साजा खरचा माइचा जानाय अमनि बागै जों गयनाय जारा सीपीएम खायनाय फान अंथों ते अयन पार्टी खालायनाय फान अंथों नरबो खनाय तंदि जों कुनो अजागो पार्टीनि प्रफिटनि बागै जों काम खाया जों जातिनि बागै जों काम खायो जों बाहायके तैनाय जों 20 ता जातिनो बाहायके काहामकै इक्वल के तननाय बोनस नाय जों अर काहाम अर थाजा सावो आरो हामिया सावो बते एके साया अमनसिनि आइडियोलॉजी चिन बुबगरा नाहारमु जतन मिलि जुबा सुखलाय दिनो हामबा या फादि पाइ नों लादि कायनि बलादि फटो जतन हामबाय दिनै जों कृष्णकान्त पाराव चिनि ताखो उपानन्द त्रिपुरा बनि सरि हाया जों चिनि चेयरमैन पूर्वनि चेयरमैन ते पश्चिम चेयरमैन हयते जों खबर माखा मामनि परे जों लगलो जतन फाइलेखा जों नायफैखा कबकबै बनि सरि बेलायखे हामिया ते बन फैमिली कंडिशन बो बेलायखे हाया हायनि बांगै जों चिनि महाराजनि आइडियोलॉजी तंगो जे मासाया जे चुगिया जे हाया बनो जे सुखसाकनो बनो हेल्प खायदि हनै महाराज जे आइडियोलॉजी रमनि आइडियोलॉजी मतेनो जों चिनि फायै नायफैखा उनको चिनि बिसिङो जों करबक डिभिजननि बरेग दगनि अंगै जों चिनि बिसिङो जों दिसा मिसा जे जों सुमनि जों कालेक्शन खालायै जों दिनै बनि नव फाय मुमनि परै जों बनो किसा माइरं तेरां किसा जों सुबा मुरखा उगते जों जरा दिनै बाहायनो जे महाराजनि आइडियोलॉजी हाजाय एखा दंनाय रनो आं सानामुसुबो फायदि जों बेबाक्सा जों जत थानसा दंनानै जों जतनो चिनि बरक 19 दफा जे दंमानि बनो जों सुबा लायनाय माहायके प्रतिज्ञा खायो प्रति पाराव जदि जों माहाय हाया चायार मुखांके सिगांके जों बनो थांनायलायनाय एवं जों जतनि बाय कायसा कायनै रखांके खक्सा खौनिखौ जत रखांके बबायनो चिनि मोटामुटी कयेक दिन फानो चाद्र मानो जों बाहायके जों सुबा लायनाय जत प्रतिज्ञा खायै दिनै चिनि तिप्रा मथाव जतनो फायदिनि जों उमनि तुइ बाहायनो मेसेज रवै आं जतनो कबगो फायदि जों महाराज आइडियोलॉजी जतनो हिलायनाय एवं जों दायतिनि उ जे हिमानि न सारेवै
chini je dofa je kuluk to mane phiawni bangui joto saaf khala